Happy birthday, Dhaniskaya. Good morning, Dhaniskaya. Good morning. Tapi sekarang kita mau bilang Happy birthday, Happy birthday, Happy birthday, Happy birthday, Dhaniskaya. Bidu kayak jansi bidu, taudi Dhaniskaya, taudi jansi. Birthday girl ni jai ni dabbus sekarang ni, 7 जालायबाय. Dhaniskaya, sekarang Happy birthday, Dhaniskaya. Happy birthday to you. Happy birthday to you, Dhaniskaya. Happy birthday 2 years old. Happy birthday to you. Ayay, kabbaysो. Dhaniskaya. Sugatलाय दा बा. Birthday girl दै खक्कै जालायथारदों Dhaniskaya. दै मामा नै खंखाय जालायथारदों. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Dhaniskaya. Siखारदो. दाउदै जाहैसै दाउदै. आं दा माजबाटाव मोनफैबाय माने फिसाजोनि बार्थडे दं नालाय बिनिनो केक अर्डार होदोंमोन दाखालि बावै दा सासे फंबाया बानायबाय थाखायो आरोना केकखौ आं बिनावल' अर्डार होयो माने बिक्रम होननाय बे डेसपुटआवनो थायो बियो दा आं डेसपुट सिङाव हाबलांबाय र' केक अर्डार होनायखौ दंना गैयाथाय मानसिया थांनि आदा मा नोंनिसो नामा दखाना हा अ दे केकनि सिम्पोलफोरानो गथ'फोरनि मेरि क्रिसमासनिबो दङ 4 स्टेप नैबे 3 स्टेप आंनिया माने फ्लेभारा माबानिसो नालाय मेंग'नि फ्लेभार बानायहोदों ओमफ्राय फेस क्रिमनि आरोना फेस क्रिमनियासो मोजां जायो जानो नैबे फंबायानो बिक्रम बानायबायना हेपि क्रिसमास आं ख्रिस्टान नङालै नङा दे थेवबो मा होनो हा हाबनो हागोन फ्रिजआव दोनदोंमोन नालाय माने गलिया आरोना नै फाइनालि केकआ दा जाबाय लानानै थांसै आङो दे पेकिं खालामदो थिगानो बरिया धनिस्कानि बार्थडे नालाय जोंहा साजायगासिनो धनिस्का बिबथैया नै आगोमाया माबाबाय बेलुना गाबाय Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Dhaniskaya. Deh, happy birthday lah. Hah? Ro, deh, deh, happy birthday sih do. Happy birthday sih deh. Deh. Wow. Deh. Cuma nih. दिनै 25 डिसेम्बर नालाय धनिस्कानि जोनोम सान बेखौनो जोङो जोनोम सान फालिनो होननानै धनिस्कानि नामाव केक हानो नागिरदों आरोना ओरैनो नेमखौल' खालामदों देनांहाय नोंथांमोनखौबो भिउवार्स लोगो नोंथांमोन आंनि लोगोफोरखौबो लेंहरनाय जागोन आरोना उनाव हायोब्ला इसोरा अनोबा आङो माने मोजां पार्टि होनोसै सानसे नोंथांमोनखौ ओमफ्राय दा 2 इयार्स कमप्लिट जाबाय धनिस्काया दिनै आङो 2 इयार्सनि मुंखौ बावबोबाय ओंखायनो हाखु दाखु जाबाय नालाय ओरैजाय आङो माने गिर्जायावबो दिनै हेपि क्रिसमासनि माबा दंमोन प्रग्राम दंमोन बेहायबो इनभिटेसन कार्ड होफैदोंमोन बेयावबो थांनांबाय आङो ओंखायनो हाखु दाखु जाबाय ओमफ्राय दा जों केकखौ हानोसै धनिस्काया केकखौ जानो लुबैथारबायनो नोंसोर हेपि बार्थडे होन दे धनिस्का केकखौ लादो हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे टु इउ हेपि बार्थडे धनिस्का Happy birthday to you. Happy birthday, Dhaniskaya. Happy birthday, Dhaniskaya. Deh, ada deh. Funde deh. Funde deh. Deh, ada deh. Ada deh. Happy birthday, Dhaniskaya.
Happy birthday Dhaniska. Boleh, lo. Apa benda? Wow. Birthday. Dhaniskani birthday. Dhaniskani birthday. Dah birthday. Ya, ani mana berdua, ani yang berdua nih. Ani yang berdua nih, Dhaniskani no. Nah. Isi lo. Isi lo. Mensi ada. Deh, sasi lo. Deh. Deh, anin apa dia? Ya, anin berdua deh, anin ba. Udah. Hah? Tasty. Ya, anin no. Anin deh, udah. No. Ya. Masih ba? Anin ba? Deh. Hah? Beri tak? Lo. Kak, tak tahu sini. Deh. Deh, ang le. Maman bener, Ang le deh. Hah? Mana dong? Ang berhak. Deh, maman bener. Orang bawa. Deh, ang le. Oh, ang le. Sampai. Tasty nih. Getau. Ah, एकदम माने गावासो सिगां केकखौ जाग्रो नागिरो आरोना धनिस्काया जाबाय गोथाव दा दाजिनावलाय दाजिखै दाजिनाव बाय बाय नो दे दाजिनाव ओइयो बाय बाय नो मोनसे हेलौ दं नै केकखौ दायो केकआ बिराद गुरैलै हागासिनो आरो Dhaniska केकआथ' गुरै नङा नायलाय सिमा बार्थडे गाला बिराद जासुलि गाहासो जागोजोब्बायलै हास्लाबनोनो मोना माने केकखौनो ओमफ्राय आप होनगासिनो वाव नायलाय मोदैया नायलाय बिफाया लाना फैनायनि हानो गाबनायफ्रा ओमफ्राय Dhaniska बिमानै मोना बिमानै मोननो हरदों मोनसे हरदों हरदों र' नै बियो बिमानै असे हिरामनि जोंहा सुलेखा गायक बियो आयंआ जोंहा सुलेखा नङा सुमिखासोनो सुमिखा नामा सुमिखा हेपि बार्थडे केकखौ हानानै लागोन नै सासे नै बिमानैया गुरैलै माबानि बानायदों नालाय नै खबरबाव मोजां आरो जानो बिराद मोजां बिक्रम थेंक इउ सो माच ले केकखौ बरिया बानायना हरदों दे नै बिदिखौ होआखैमोन बिनो जासुलिनो बियो थफिया मासि जासुलिलै आबैनोलाय नालाय नों माबा रेडि खालामैलाय एसे हरलाय आइसो होनदां आं खालामा दा भिडिअ नायदों होथारा ओइ नै दोनहर गारलाय